लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरना लाबाय आरोना नै लोगोफोरजों दायो नै फुजायाव दंफैयो आरोना फुजायाव खुलुमनो फैदों जोङो मोनाबिलिनि ओमफ्राय दहाय फुङावनो खुलुमनो फैनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर फुङावहाय माने खुलुमनो फैनो हायासै जोंहा बाबुआ एसे लोमजादोंमोन आरो दायो एसे मोजां जाबाय दायो जोङो खुलुमनो नागिरबाय नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नै मनानि माबाखौ प्रसादखौ खुलुमनो जगार बानायगासिनो नैयाव जोंहा प्रसाद लाबोदोंमोन आरोना एसे खुलुमनो थाखाय प्रसाद लाबोदों एसे जोंहा बाबुआ नै माबा बायनो नागिरदों गारि ना बाबु बहुत दाम देखो दाम আছে অলপ কেনেকা नै गारिखौ लाबाय आरोना जोंहा बाबुआ नै बेखौ बायबाय नै गारि गोजाखौ नै बाबुनि गारि गोदाना बाबुआ सालायगासिनो नै गारि गोदान बिराद दामनि बेसे लानाय बाबु 2 लाख लाखादों ना 1100 बिदोंमोन ओमफ्राय 850 होबाय 11 लाख व्हाइट कालार को मोजां रानी बुम बुम रानी ना बा स्कुटिया बुम बुम गावहा सलायनो रोङा नालाय बिफाखौ सलायनो होनो नागिरगासिनो दङ बा अर जोंलायलायदोंना सना ए माथो अर जोंनाय बायदि जालायदों सना बा मोजां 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 बा आखाइ खबलायलायो आरो गाहा बानायनो रोङा नालाय बे इनि बाबाया बानायबाय फुजायाव थांनाया फैबाय आरोना जोङो लोगोफोर जि थाबनो फैफिनबाय दसेनो एसेल' माने भिडिअ बानायबाय आरोना थाबैनो फैफिनबाय बाबुआ एसे देहाया एसे बोरैबा जादोंमोन ना एसे लोमजादोंमोन नालाय बिनिखायनो माने बाबुखौसो माने थांनो होनना बुंनायखाय गोसोआ फुर्ति जाथों होननानै माने थांदोंमोन आरोना एसे लोमजानानै बियो थांनो लुबैदोंमोन आरो गारि बायनो होननानै बेसेराया दाख्लैनिफ्रायनो गारि बायनो फुर्ति जानानै दङ ओमफ्राय लोमजाबाबो माने थांनो होनना बुंनायखाय माने एसे देखायनानै लाबोबाय आरो माने बारा भिडिअबो बानायासै आङो गथ'आबो लोमजादों नालाय बेनिफ्राय थाबैनो फैफिनबाय नालाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय